Dude, WWE Fight now, John Cena. The friend of the art, hum. Tengere. Hoi. Hoi, Minua. Hey, Minua. Road deh, kabur. Tengere. ओह वो ब्रो मोटू जी आप कैसे हो? अरे भाई देखो पूरा पेट भर दिया देखो देखा मालूम भाई इतना सारा भात खा के मैं पूरा पेट भरा कर दिया देखो ओ तेंगेरे के sunjit ang zalla mini zalla जागोन तो लै खात्रा लाबोनांगौ आजिखालि नङाबा भिउस मोना आजिखालि बिनिखायनो एसे डेन्जार होनांगौ होमब्लासो जायो तेंगेरे मोसाथ' हाला बारनो हाला जे सोखाबाय उदैयाव तेंगेरे के झुकुर लाव I'm dead no लोगो हमनांगोनलै नोंखौ ब्र फै WWE Fight now, John Cena. The friend of the art, hum. बाबा क्या हो गया भाई तेंगेरे लगा and come and WWE Fight now, John Cena. जाला जागोन ना जाला फाला फैयो आजिखालि लाइफआव बिदिसो देखायनांगौ मासखौ Ah.